जुदि नोंखौ जेनेबा गोसोआव गोसोआव लाबाय थायो नामा दुखु मोनबाय थानाङा मुभ अन बी पजिटिव होनबाबो आरोखि होननाया होननांगौ किन्तु होनबाबो नोंनि गोसो सिंनि दुखुआ खनसेनो गायब जाखानाय नङा आरोखि ना स्टनार बय बेथ' फार्स्ट माने कमन सेन्सनि खोथाखा अबभियासलि नोंनि गोसो सिङाव जुदि नों आघात मोनदोंबा नों दुखु मोनदोंबा बे दसे समनि थाखाय बे थाखागोन नोंनि गोसोआव बे दसे समनि थाखाय बे थालांखागोन नाथाय नोंनि सायावसो कि नों बे बुस्थुखौ बेसेबां गोबाव नोंनि गोसोआव बे नोंनि गोसो बायनायनि जे गाज्रि मोनसे फिलिंस दङ नों बेखौ नोंनि गोसोआव बेसेबां गोबाव नों बोजबनानै लागोन नोंजों नोंनि सायावनो नों जेसेबां गोबाव साग्लोबनो होगोन थ' स्टनार बय बेनि सायाव नोंखौ साग्लोबबाय थागोन सिख्रेबबाय थागोन किन्तु मास मोनसे मास मोननै नों गोसो सिङाव खें मोननाया बे नोंनि जेबो दाय गैया बे नेचारेल बुस्थु नों सोरजोंबा गोसो सिफाय जादोंबा बे नोंनि गोसोआव साखागोन स्टनार बय ब्रेकआप बुस्थुआ ओरैबायदि सायो गोसो गाज्रि मोनो लाइफआव जोंबो फेस खालामबोदों जेबो गिदिर खोथा नङा किन्तु खेंआ मोनो किन्तु बै जे खें मोननाय समाव नोङो नोंनि सबसे बेस्टनिफ्राय बेस्ट लोगोफोरखौ नों लोगो हम जाय लोगोआ नोंजों खालि जौल' लोंफानाय नङा जाय लोगोआ नोंखौ टाइम होनानै नोंनो मोनसे लामा खिन्थिगोन नों नैबे खामानियाव नों बेस्थ' था नों नैबे खामानियाव नोङो एंगेज जानानै था नों नोंनि लाइफखौ बेबायदि लामाजों सोलायलां होनग्रा लोगो मोजांफोरनि साखाथियाव सेराव थांनानै जेब्ला नों नोंनि गोसोनि दुखुखौ खोन्थाहैगोन स्टनार बय अबभियासलि नोंनि गोसोनि बे खें मोननाय दुखु मोननाय बिखा बायनाया लासैनो हालखा जागोन दे आंबो मेजिशियान नङा इसोरबो नङा बाट जुदि सोरनिबा पावारफुल खोथाया सोरनिबा गोरा नोंनि बिखाखौ गोरा बानायनो हानाय राव बाथ्राफ्रा जेब्ला नोंनि गोसोआव नांगोन जेब्ला नोङो साननानै बिजिरनानै नुनो मोनगोन आं बेबायदि गावखौनो गाव सिफायनानै बांद्राय गोबाव दोनोबा आंनि फैगौ संसाराबो थेर बेथेर जाफाजोबगोन लोगोसे जायजों आंनि न'खराबो उसुखुथु एबा दुखुनि जेंनायाव थानांनो हागौ स्टनार बय स' नोङो सब बुस्थुखौ बेबायदि रिलेट खालामनानै नोङो साननानै बिजिरनानै लोगो मोजांजों डिसकास खालामोबा नोंनि गोसो बायनाया थाबसिन हामगोन आरोखि स्टनार बय बेनो आं गाननि थ्रुयै आङो जुदि गान खननायनि श'आव जुदि आं फैनानै खनदोंमोनबा आं खननानै होनगौमोन माखासे बेफोरबायदि बाथ्राखौ बाट आं सरि आं दिनै खननो हायासै बाट स्टनार बय टेक केयार ब्रादार गोसोआ जिदोंबा सुथेफिनजायोबो गस्ला जिनिफ्राय साबसिन बियो सुथेजायो गोसोआ जेबो नङा